प्रमोद बर'नि सरकार सालायनाय आरो हाग्रामा महिलारिनि जे सरकार सालायनाय आरो बेनि गेजेराव जोङो थांनाय 17 बोसोराव बा 15 बोसोराव बिपिएफआ बेहाय सरकार खालामबाय बिटिसिआव इउपिपिएलआ थांनाय 3 बोसोरनि सायाव दिनै सरकार सालायबाय दा बे बिथिङाव सिगांनि समाव जुदि जों नोजोर होयोब्ला बै समाव बिजेपिआ बिटिसिआव हाबफैनो हायाखैमोन मायबा नङा मायबा मोनसे बिथिङाव बिटिसिआव प्रमोद बर'आ बिजेपिनो जायगा होदों आरो जायखौ गोबां बर' सुबुंफोरानो जे बुंसोलायदों जे प्रमोद बर'आ बिजेपिखौ पदम फुल बारहोबाय फामे बिबार बारहोबाय प्रमोद बर'नि नाजानायाव दिनै फामे बिबारा बिटिसिआव बारबाय होननानै बुंदों थारैनो मा बुंगोन बेनि सायाव अरिजिनेल बाथ्राखौ दिनै बुङा सानदोंमोनब्लाबो रायजो राजा मिथिनो थाखाय बुंनोसै आरो माखासे हाग्रामा महिलारिनि जि ब्लाइन्ड फलोवारफोर बिथांमोनहा मिथिया जानो हानाय सर्बानन्द सन'वालजों बै रन्जित दासआ जै समाव आफादगिरिमोन दानि माने मिनिस्टार बै समाव एलायन्सआव सोर दङमोन मानाव गिदिर प्रमोद बर'आथ' बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादावसो दङमोन बै समावथ' एलायन्स खालामग्राया मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङानो अब्ला वान स्टेप एहेड जुदि जों नायोब्ला सिगांथिं जुदि नायोब्ला बिजेपिखौ वेलकाम खालामग्रा मानसियानो मानाव गिदिर हाग्रामा महिलारियासो सर्बानन्द सन'वालथ' मानाव गिदिर प्रमोद बर'आ बे समाव एलायन्स खालामाखैमोन जाय समाव सर्बानन्द सन'वाल बिथाङा चिफ मिनिस्टारमोन नोंथांमोना नाय गोबाव समनिथ' जारिमिन नङा बियो मैया दाखालिनिसो बाथ्रा सर्बानन्द सन'वाल बिथाङा चिफ मिनिस्टारनि समाव बै समावनो सानसे हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे अडिटरियाम हलाव बुंनानै होबाय एबारियाव माने चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालाव होननानै बेनिफ्रायसो जालांदों दा जायखिजाया बाथ्राया बेनो जे नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदों नंगौ रायजो राजाफ्रा मोनसे गोनो गोथो दङ जे मानाव गेदेर प्रमोद बर'आ सोरखौबा लाय होदों नामा न' बाथ्राया बिदिथ' नङा लाय होग्राया दिनै आं बुंबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जाना थानाय समाव सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामनि सिएम समाव एलायन्स खालामग्रा मानसियानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे जाय पावाराव थागोन आं बिजोंनो थागोन बिथाङा तरुन गगৈ चिफ मिनिस्टार समाव बिथांजों थाबाय बेनि उनाव माने सर्बानन्द सन'वाला फैनायनि उनाव बिथांजों थाबाय जाय मानसिया आइडिअलजिखौ कुनु गुरुत्व होआ थारमाने बिथांनि मथेबा मा सोरबा एकदम गाज्रि मानसिबाबो मार्डारारबाबो रेपिस्टबाबो बे मानसिया पावाराव थाबा बेजों थागोन नामा जाय मानसिया कुनु आइडिअलजि फिल'सफिखौ गुरुत्व होआ बेबायदि मानसिजों सोर माने पलिटिक्सआव थानो दिनै बेनिखायनोथ' मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ हगारनानै सासेनिफ्राय सासे फैगासिनो दङ दा बेखौ रायजो राजाया क्लियार मिथिनाया मोजां जे डेम'क्रेटिक मोनसे सिस्टेमाव सोरखौबा माने बादा होनो गोनां बिराद थासोआ दिनै आसामाव नाय दिनै चिफ मिनिस्टार जादों माने असमिया मानसिफ्रा चिफ मिनिस्टार जादों बिजेपिनिफ्राय बिदि होनानै आसामनि असमियाफोरा अस्तित्वनि संकटआव फैदों नामा फैयाखैथ' कंग्रेसआ जुदि आसामाव सासन खालामदोंब्ला थांनाय 15 बोसोराव चिफ मिनिस्टार तरुन गगैनि लिडारशिपआव बै समावबोथ' एसामिस मानसियानो बेवहाय माने चिफ मिनिस्टार जानानै दङ आसामिस मानसिफोरा बेवहाय जातीयताबादनि अस्तित्वनि संकट फैदों नामा फैयाखै बिजेपि फैनाय लोगो लोगो जे माबा मोनसे जातिया थैदोंमोन बिदिबोथ' बाथ्रा गैखादां आंनि बुजिनायाव आरो बे पार्टिनि बाथ्रा नङा पार्सनेल बाथ्राखौ बुंदों आं बेनि मिनिङा बेखौ बुङाखै जे बिजेपिनो गासैखौबो हगारना होदों होननानै नोंथांमोना नाय जुदि जोङो बिजेपिनो गासैखौबो हगारनानै होदोंब्ला सिबा सोर डिपुटि सिबा सोर मेजर डिपार्टमेन्टखौ सोर लानानै दङ दिनै सिबाबो जोंनि डिपुटि सिबाबो बिनि दा बाथ्राया जाबाय सिबानोथ' माने खरबस जायो बेनोथ' सुप्रिम अथरिटि ना बिटिआरनि सुप्रिम अथरिटियानो जाबाय चिफ सिएम बिथाङा अब्ला सोरबा बुंबानो जागोन नामा जों सोरनोबा हगारबाय होननानै बे बाथ्रायाथ' दिनैनि तारिखआव जुदि जोङो नायोब्ला जोङो एनडिएआव फैनो गोनां जानायनि कारना बेनो जे मानाव गिदिर हाग्रामा महिलानि जे डिक्टेटरशिप दिनै जे गुबुन हारिजों जोंहा कमिउनिटि मोनसे माने क्लेश जागासिनो दङ बारे दा बेयाव जों बयबो भिक्टिमाइज जानांदों बेवहाय नट अनलि बर' दिनै बर'जों मुस्लिमजों दावहा नांनाय लोगो लोगो मोननैबो जातियानो खहा जायो दा बै गासैबो बाथ्राखौ फोजोबनो थाखायसो मोनसे पिस एग्रिमेन्ट खालामनानै पिस एलायन्सआव फैनो गोनां जादों दिनै जुदि मानाव गेदेर प्रमोद बर' बिथांनि लिडारशिपआव जुदि जातिगत संघर्ष जानायमोनब्ला दावहा जानायमोनब्ला अब्लानिया बुंनो हागौमोन दिनै थांनाय 3 बोसोराव मोनबो बिटिआरआव जातिगत संघर्ष जायाखै अब्ला मानाव गेदेर प्रमोद बर' बिथांखौ मानो दाय हमदों एलायन्स जानानै जुदि जोंनि बर' मानसिखौ जुदि नायगार सोरबा गावथारनायमोनबा आलादा बाथ्रामोन दिनैथ' बिदि जेबो जायाखैना दिनै मोनसे पिस प्रसेसआव फैबाय
माखासेफोरा मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङा पावार गोमाजानायनिफ्राय पानि हा नसराव बस्थासे जादों बे रखम जानायनि थाखाय बिथांमोना माखासे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना हिस्टरिनि नलेजखौ एसे सोना लानांगौ आरो एसे पलिटिकेल एनालाइसिसखौ आं खालामनो थाखाय खावलायदों ओरैनो आबां जाबां स्टेटमेन्ट होलाबायनानै नङै बाङै बाथ्राखौ बुंनानै लाब गैया दिनै इन्टायार माने इन्डियायाव जुदि नायोब्ला जोङो माखासे स्टेटआवनो माने बिजेपि फैदों इभेन दिनै माने नागालेण्डफोरावबो माने बिजेपि दङ बिदि होननानै नागाफोरा सानसेयावनो धंस' जालांबाय नामा धंसथ' जायाखै सरकार सालायगासिनो दङ बिथांमोननि जातिनि अस्तित्वआवबो माने सोलिगासिनो दङ आं बेखौ बुङाखै जे माने बयबो बिजेपि जानांगौ बयबो कंग्रेस जानांगौ बयबो जिएसपि जानांगौ होननायनि बाथ्रायानो गैया दा बाथ्राया जाबाय जोङो गोबाव सम जोङो भिक्टिमाइज जादों बड' ससाइटिया गुबुनजों दावहा नांनाय आन्दलन खालामनाय मानसि थैनाय बेफोरनिफ्राय खमसे खम एसे रेस्ट लानानै जातिखौथ' लुफामफिननांगोन रिबिल्डथ' खालामनांगोन बिनि थाखायथ' जोंनो एसे सम नांगोन दिनै हिउमेन रिसोर्सफोरानो जोंहा गोमाजोब्बायमोन इउनिभार्सिटियाव फरायनाय मानसिखौबो लाबोना लायो सोरखौबाबो गावथारना लायो बिदि मा जानो दा बेनि थाखायनो जोंनि मानसिफोरा जाहाथे क्वालिटि इडुकेसनखौ लानो हायो हिउमेन रिसोर्सखौ बानायनो हायो जे गोजौ लेभेलाव जों लिडारशिपखौ लानो हायो जोंनि जातिनि अस्तित्वखौ ओरैनो खुगायाव बुंबाय थाबाथ' जानाय नङा प्रेक्टिकेलाव मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि मावगासिनो दङ जोंनि बर' मानसिफोरनो हानि पट्टा होनानै नामजारि खालामनानै बेफोरबायदि खामानिफोरखौ मावलांबाय थानो थाखायसो बेफोर जादों आरो नोंथांमोना नायनो हागोन दिनै बिटिआर एकर्ड मोनसे जादों बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनोब्ला सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि एसेब्लाबो आशीर्बाद नांगौ जों बिथांमोनजोंनो जुदि सानफ्रोमबो नांलाबाय थायोबा बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसनाथ' जानाय नङा बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि सार्थआव जोङो एनडिएखौ सापर्ट खालामनाया गोनांथि दङ बे बाथ्राया मिसा नङा जोंहा माखासे इनस्टिटिउसन दिनै फैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हराबाथ' फैनाय नङामोन दिनै बेनिखायनो मानाव गिदिर प्रमद बर'नि जे लिडारशिप जों मानिनांगोन बिथांनि नाजानायाव बिथांनि जि मोजां मोनसे गुड रिलेशनशिप गुड गभार्नेन्सनि थाखाय दिनै मोनसेनि उनाव मोनसे इनस्टिटिउसनफ्राबो जालांगासिनो दङ जातीयताबादाबो माने हमथाजागासिनो दङ जौगालांगासिनो दङ बर' जातिखौ जुदि धंख' खालामदोंब्ला बै समनि जोंनि 17 बोसोर सासनकर्ताफोरा खालामदों बिथांमोना बै समावनो जुदि हानि पट्टाखौ होनायमोनबा बै समावनो जुदि सिभिल सार्भिसेसनि माथा मारिनायमोनबा बै समावनो स्किल डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बिथांमोना जुदि साननायमोनब्ला बै समावनो जुदि फ्लेगशिपनि बाथ्राखौ बिथांमोना साननायमोनबा बिथांमोनाथ' मोनबो बेफोरबायदि बाथ्राखौ सानाखैमोन गिदिर गिदिर माबा दैजिं फेस्टिभेल माबा फेस्टिभेल खालामनानै जौ जुवा होननानै उगुल थुगुल गोदाव सोराव खालामनानै जेनेरेसनखौ नस्थ' खालामजोब्बाय बिनि दायथ'खौ दिनै जों लानो गोनां जादों बिथांमोननि जि भुल खामानि बेफोरखौथ' जों सुद्रायनो गोनां जादों 3000 कोटि लाइबिलिटि खालामबाय बेफोर बाथ्राखौ जों बुंनो गोसो गैयामोन दिनै मोनफ्रोमबो आगानावनो बिथांमोना गोरोन्थि खालामनायखौ दिनै बिटिआरनि बासिया भुगिनो गोनां जादों बेखौ उद्धार खालामनो हादों मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावल'सो